बड'लेण्ड गेलेन्स सनानि काप जोलुर जोबथा बादायनाया जानानै थांबाय। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि एबसु आरो डिमाकुसि गेलेमु आफादनि बानजायनायाव रुवाथि मायथाइनि बड'लेण्ड गेलेन्स सनानि काप जोलुर जोबथा बादायनाया डिमाकुसि मिनि स्टेडियामाव मणिपुर ट्राउ एफसि आरो कलकाता रेलवे एफसिनि गेजेराव गेलेनाया जानानै थांबाय। जोबथा बादायनायाव मोन्नैबो दोलोआ समान समानै गेलेना 64 मिनिटाव मणिपुर ट्राउ एफसिआ कलकाता रेलवे एफसिखौ 1-0 गल सोना देरहासार जायो। दिनैनि जोबथा जोलुर बादायनायखौ बेखेवनो हायो असम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि। कैप्टन शांति सीएच रोशन सिंह, सीएच किशन सिंह, नरेश सिंह, ऋषि एन नवचंद्र सिंह, कोच नंद कुमार सिंह, फिजियो सिंगलेस बे जों बयनिबो थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दिनै बड'लेण्डनि डिमाकुसियाव जे जोंनि मुंख्लंफोरनि मुङै फुटबल टुर्नामेन्ट होयो, बेयो फैयै फैयै 25 बोसोर आबुं जाबाय आरो देग्लाय रुफाथि मायथाइ फोरबो हिसाबै बे माने माबाखौ मा होनो फुटबल टुर्नामेन्टखौ बेवहाय सालायनाय जादों। बेवहाय आसामनि बादैबो भारतनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय गोबां टीम फैनानै बाहागो लाफैदोंमोन आरो मोनफ्रोमबो खेलायानो मोजां जादों। आरो एइबारनि बे सिलभार जुबिलियाव रायजो राजा बयबो जोबोद गोसो मोदोम जिउ होनानै बाहागो लाफादों। जुरिजेननायनिफ्रायनो बेवहाय नायग्रानि खुनु आंखाल गैया, माने लोब लोब एकदमबारे बयबो फैनानै बाहागो लाफैदों। दिनैबो बे फाइनालनि समाव बयबो फैनानै बाहागो लाफैदों। बे जों बयनिबो थाखाय गोजोनथाव बाथ्रा। बे मुंख्लंफोरनि मुङै होनाय बे खेलाया जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनि जारिमिनखौ अरायबो मोनसे गोथां खालामनानै दोननाय, लोगोसे बे बड'लेण्डनि सोमावसारनायाव जायफ्रा गावनि बेसेन बह्रा जिउखौ खोमानांबाय, जाय न'खरफ्रा दिनै माने जोबस्रांलांनांबाय आरो जायनि जुनै जों दिनैहाय बे बड'लेण्डआव आलो गोजोनै जों थांनानै थानो हादों, रायजो मोनजादों, हारि हिसाबै माने जों बयजोंबो सिनायजादों। बिसोरनि सोमोन्दै जाहाथे जों अरायबो बावालासिनो माने थाया आरो जेब्लाबो बिसोरखौ जों गोसोखांबाय थानो हायो आरो बेबायदिनो बिनि गेजेरजों बिथांमोननिसिम जोङो जेब्लायबो जाहाथे सिबिनो हायो, बिनि मोनसे बियो राहा। आरो बिनि थाखाय आङो डिमाकुसि आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिनि स्पर्ट्स एस'सिएशन, बेनि गासै माने सानसुमै सुबुंफोर बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों। आरो आं जायगानि एमएलए हिसाबै एइबारनि खेबसेयाव गावनि जे बिथांमोनजों ज' थाफानानै बेखौ माने जुरिजेननायनिफ्राय दिनै फाइनाल जोबजासिम आङो गाव माने मा होनो एखेलगे बिसोरजों गसंफानो हानायनि थाखाय गावखौनो खाफाल गोनां होननानै साननानै लादों। आरो जों नुदों सार, जिहेतु नैबे समाव आसाम नाङैनो जितु फुटबल जायगा थायो, नाथाय आसामनिफ्राय जोङो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयारखौ खोब खम नुनो मोनो। बिनि सायाव आसामनिफ्राय माबायदि ना बेवहायथ' नाय आबहावायाथ' दं गासिबो। बेवहाय जोङो आसामनि जायफोर माने जाखांबोनाय गेलेगिरिफोर, बे गेलेगिरिफोरनि माने व्यक्तिगत नाजानायनिबो माखासे बाथ्रा थाहैयो। मोनसे जाहैबाय फुटबल जि अर्गेनाइजारफोर दङ, बे अर्गेनाइजारफोरनि जितु इनिसियेटिभ, बिनि सायावबो बियो सोनारो। थेवब्लाबो जों नुदों जे आसामनि प्लेयारानो दिनै मणिपुरनि जानानै माने दिनै बेवहाय बाहागो लाफैदों। मणिपुरनि टीमाव थानानै बा गुबुन गुबुन टीमाव थानानै बिदिनो आसामनि गेलेगिरिफ्रानो बाहागो लाफैदों। गतिके आं सानो जायगायावबो बेबायदि माखासे सुबुंफ्रा दायित्व लानानै जोंनि इयुन जोलैनि थाखाय जुदि क्लाब गायसननानै फुटबल गेलेग्रा बा खेला गेलेगिरि मानसिफोरखौ जुदि मोनसे सुजुग होयो, आं सानो जोंहा नेसनेल इन्टारनेसनेल गोबां माने गेलेग्रा प्लेयार जों जोनोम होनो हायो।